ककलायथिनि पहिला आं सिनि मिडियानो हामबाय मारगो तिनि जों अरो फिल्ड गुरिमाने अब कारण हेंके हाइसे जों तिनि करबुक सात डिविजननि सिनि जे पंचायत अरो तिथमुक ताइ मुक्सरी ताइ रामभद्र आरो जों तीनटा पंचायत जों रेखि खायका नायनै जों जत अरनि लिडार्स जत जे सिनियर सिटिजेन नबो जों सालायका पंचायत बोर्ड उन्नाय ini saklai dogo ki unai unia abo to जों बेपारिया सिनि तिप्रा मथानि जों सिनि कार्यकर्तानो जों खायनि अधिकार अब अधिकार न खायनि बागै जों तिनि जत लिडार बै जों फाइ कगलाम सालायका के बाहाय व्यवस्था के बरक जों जत सिनि तीनटा जे पंचायत तिनि जों गुरिखा गुरिमाने जों रिपोर्ट मांखा और पंचायत रामभद्र पंचायत के दिनि तित्तमुक पंचायत के आरो मुक्सरी पंचायत तीनटा पंचायत जों जे खायपनो जों सिनि तिप्रा मथानो फायने हिनि बरक साकाले देखा ताव बबो हाइमा तंग ओ जागानि चेयरमैन जे बासना हे कब जे मेंबर बासना रगनो नर बबो सक जरा कप्लाई खाइतलां मानो सिनि जे ताबो जों अब निउ कमिटि तिथुमो आरो जों बरक बायबो आरो चेयरमैन बायबो सालायका जों सिनि कपिल जमातिया चेयरमैन के आरो बायबो जों सालायका बबो साका बासागिने के आरो सिनि ताइ फाइजाक सिनि और सिनियर सिटिजेन सिनि सामलाल रियां सानोबो जों बिनि खुक्तिबो जों खानाका के सिनि लगे ताइ सिनि बुरबा मोहन सार बफो फाइका जों जतनो सिनि बाइ प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा ताइ सिनि सेक्रेटारि बिशाल बाबू ताइ सिनि सिनियर सिटिजेन दङ ताइ अब अष्टम जमातिया के जों बेबानो फाइने जों साकुरमै सालायलेखा क्लियर बाबिनो के जों सालायनाय जों जे खायफोरनो तिलांना हिनि बरनो खुक्तिबो जों खानाका हामबाय